जानो गोसोब्ला टिका फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटियाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन बेनिफ्राय हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बिरफुं सिगिरि प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअ स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों एक्टर जानो गोसोब्ला स' बे एक्टर जानो गोसोब्ला आबुं मोनसे फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामगोन प्रेक्टिकल बसुमतारी बिथां जस बसुमतारी मुन्नि नार्जारी बे फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबगोन नयन बसुमतारी मेथाइनि लाइरिक्स आरो टिउनखौबो होदों बिथां नयन बसुमतारी बिथाङानो प्रडिउसारखौ खालामदों बिजितसा बसुमतारी करिय'ग्राफखौ खालामदों दानसोरां बसुमतारी डिअपि खालामदों मनजित वारि स' लोगोफोर बे फैनो गोनां आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय बयबो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय बे मिउजिक भिडिअखौ स' बिरफुं सिगिरि प्रडाक्शन चेनेलाव स' अफिशियेल टिजार भिडिअखौ रिलिज खालामनानै होखाबाय स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बिरफुं सिगिरि प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय स' बेनि अफिशियेल फुल आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन दे बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दङ जौगा फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय स' गोदानै आबुं मोनसे रिलिज जानानै थांनाय अफिशियेल मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों भाइरेल जाब्लाबो स' बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामदों बिबुंथि लोगोसे दिप्ति मेथाइखौ रोजाबदों पुलक बर' लोगोसे जुन्नु लाइरिक्स टुनखौ होदों बिथां पुलक बर' बिथाङानो डिअपि खालामदों गोहोम नार्जारी मेकआपखौ खालामदों राभिया कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों डेन प्रिट्स स' लोगोफोर बे भाइरेल जाब्लाबो आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ स' बावैसो रिलिज खालामनानै होबाय स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला जौगा फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय स' बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला जौगा फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय आरो बिथांमोननि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय जाहाथे बिथांमोना बेनिख्रुइ साबसिन गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो स' लोगोफोर लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो